गालांबाय आरोना लोगोफ्रा माने फाइनालि माने जमा फैदोंमोन ओमफ्राय दा आंखौ गालांबाय दासिम माने आं मा लाना फैदोंमोन लोगोफोर मेथाइ लाना फैदोंमोन ओमफ्राय दा आंखौ गालांबाय लोगोफ्रा ओइ सकआव थांदोंमोन आरोना बेनो गावस्रा माने हेलो गाइस कैसे हो माने बिराद बुगा आरोना जोंना सासे लोगो नै लोगो मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा हावा मारि आरोना मिथिना मोनगोन जोंहा ओरैबो दङ नाइनफुरा नायनाला नोंथांमोना VIP लामा बियो एयारपर्ट थांग्रा जोंनि गुवाहाटि सिटि बासफ्रानो जोंहा 4 लाइनाव खामानि सोलिदों आरोना रिपेयारिं मेन रडनि रिपेयारिं सोलिदों आरो जोंहा पाम्प मारजोंना साफा खालामदोंमोन लामाखौ फुरा हाद्रिखौ साफा खालामदों आरोना ओमफ्रायसो नै जोंहा आखोला हा फैगोन निकान কি করবে তো এই ল माने थाव मारिदों आरोना नै बिदि थाव मारिनानैसो माने बिनि सायाव मेन रड होयो थाव मारि गारिया नै लोगोफोर माबादि मारि आरोना आजिखालि मानसि मारि नांला आजिखालि मेचिन दंजोबो गासिबो मारि नै खामानि मावगासिनो अपारेटर आरोना बे मेचिननि थाव मारिनायाव माबायदि लिमिटआव होनांगौ अभार होबाबो जाया नालाय फुरा